जों सिव असामताय आसिन तालनि शुक्ला षष्टमी सालनि हयते सालदामरगै अमताय जों दियाय लायो दियाय माने यागुल सालब्रैनि साल जों चिनि आमा असानो जों विसर्जन खायदहो जों सिव आगे राजा महाराजानि आमलनि हयते चिनि हास्ते त्रिपुरा राज्योआव मताय आतायबाय गोरोङै जों दाल बिदाल खायनाय दाल बिदाल जराव विभिन्न रूपे जों मानो पूजा खायफायो बनि कायसानो कारण जों असामता खायमानि असानि मूल अर्थंखा दुर्ग कायसा संस्कृतनि शब्द अब जों संस्कृत पुथि आखायबो बयरक जेरि नायखा हंगे जों अबनो सिव जे दुर्गा मा मानि दुर्गा मा हिमानि अबनो कक बखरिके दुर्गा माने विपदनो कात्रिनाय बनो हिनो दुर्गा अब कायसा संस्कृत शब्द अब कोनो बांला भाषानिया अब कायसा संस्कृत शब्द जों जतनो सिव आगिनि जराव पहिलाव ऑल ओवर वालो याको चिनि भारत बर्षरगबो संस्कृतनि आइखनो जतनथाय सेकां आविष्कार आमबोना अब कायसा संस्कृत शब्द दुर्गा माने विपदनो दूर खायनाय दुर्गा हिके जों सिव आं ताइसिमनो साका जे चिनि राजा महाराजानि आमलनि हयते जों चिनि त्रिपुरानि लाइबुमारक चेत्रय नायथांगा हंके महाराजा रत्नमाणिक्यनि आमलनि बिसिंतिनो चिनि हास्ते त्रिपुरा राज्य चिनि आमा असा न जों मताय खलाय फायलायो तामुन हिंके आगिनि राजानि आमल राजतंत्रनि जराव कायसा देश बाय चबा नांलायनानै हिंके चबाव फान गोनां सें गोनां बुद्धि गोनां अमहाय जे देश सैन्य सामन्तर दङ ते चबा खायजोंनो बिदिनो दाल बिदाल मानै खुनरुक दङ हिंके बदि दिनाय बनि लगिव कुबुय सत्यता पवित्रता मा दंनाय अ सत्यता पवित्रता जों मानो चिनि आमानि बिसिंथिनो जों मा आमनि बागैनो जुद चिनि राजारक चिनि हास्ते त्रिपुरा गानानि देशनि विभिन्न गाना गिनिनि देशरक जुद्ध नांलायनानै थांगा हिंके चिनिओ आमानो बपुइला मुतायरिलांगो मुतायरि माने यागलो चिनि असा आमानि आशीर्वाद नाव याखनि बथाङै जुद्ध जयिं फैका हिंके तेसा हायनो हाय फाइयाकनि आमानि तंथाइनक याखायबा जों जेटा ताबुक साइमानो जे मन्दिर हिनि आमानो तनमानि कायसा जागा अमनो हिनो मन्दिर अ मुतायखर अ जागा खाय बनो मुथाङो याखाय पुला सिगांथ जों सिव जे चिनि त्रिपुरा राज्यनि राजाखर उदयपुर दंमोन उदयपुरनि तंमानि जरानि बिसिंगनो जों असामताय खलाय फायो आबुनि यागुलो चिनि राजाखर आगुलिओ ओंखा आगुलिओ माने यागुलो जों तागो थाङै नुगो चिनि नुयुंमा याखायबा चिनि राजाखरनि याग्रा गालो चिनि असानि मताय ते याक्सिओ माइलुमा खुलुमानि मन्दिरक दङ एकाय सालचा चिनि महाराजा कल्याण किशोर माणिक्य बाहादुरनि रानी ब मन्दिर खुलुमना हिनथाङै 10टा याक आमानि नुगुइ ब आटकासा खाय ब लेङै कलाय थांगा हिंखाय चिनि महाराजा कल्याण किशोर माणिक्य ब बिनि महारानियाव लेङै कलायमा नुगुइ ब बेलेखे वाना ताङै ब अमहाय खायनाय आटकासा लेङै कलाय थांगा एकाय जों सिव जे मताय रंनि ब या कंनि रंनो दङ एकाय जेमन बरफ रंनि चिनि बर' रंनि साधारण बर'नि रूप है बंनि ब अमहायनो जों विभिन्न सिरियल लोगो टीवी लोगो बा बय लोगो ब जों अमहायनो जेमन बरमानि या कंब्रै अमहायरो चिनि मताय गत जतन है मताय गत हिंजे माने देवेर देव जतन है मताय गत महादेव ओ चिनि महादेव देवेर देव या कंनि जों एकाय अमहाय आटकासा खायनाय चिनि आमानि याक 10टा नुगुइ ब हठात खाय आखनि ब लेङै कलाय थांगा आबुनि यागुलो ब साइमांखा जे चिनि महाराजा कल्याण किशोर माणिक्य चिनि जे महारानी ब आटकासा 10टा याग नुगुइ ब लेङै कलाय थांगा ब साइमालिया किरिजामानि बखावा हाबै थांगा बखावा आबुनि यागुलोनो महाराजा बिनि राजबारिओ बिनि राजसभानि मन्त्रि दङ जत बुद्धिजीवी बर दङ तै आखनि ब कक साबका अमहायके महारानी लेङै कलाय थांमानि पिसनो याखबो उक्लगो आमानि याक गोबांमा नुगुइनो ब लेङै कलाय थांगा हिंके जों ताबुखाय आमानि या कंनि नरिसनाय हिने आप्रुनि हयतनो चिनि नुयुंमा गानानि जे दुर्गा बारि आजागाव आमानि या कंनि
गोबां लाइ बुमा रक परि नायमाने बिसिंतो आं साइमन अबो 100% कुबु तामो हिंके जों खत्तिर चंद्र बंश जों मुताइनि बंश हंगै जों मुताइनो रखा खाया हिंके मुताइ जों रखा खाया आमुनि बागैनो जों पुइला मुताइनो से रखा मा खायनाय मुताइनो जों रखा खायखा हिंकायसे जों मुताइ जों रखा खायनाय अबनि उक्लगो कायसा आं जिकोनसा कायसा एग्जांपल खोनारिना मुसुंगो जोंनि हास्टेनि बुकुरावनो जों महाभारत नायखा हिंका जागाव जुद्धव कुरुक्षेत्र जुद्धव थानानै सिगां बर कायसा कबस खाख्लाबो कायसा जेमन आगितो बादु खुंरक तिरक बाय बलन बाय बिभिन्न धरनेखै चबारं नांलाय के आ जागाव आ चबारगो जोंनुगो खाख्लाबो दय खाख्ला पाया याखैबा बसाक पायानि बागै बर कायसा रखा कबस आबो बुलेट प्रुफ बाहाय ताबुनि जे चिनि हास्टेनि चिनि जे सैनिक रक याखैबा सोल्जार बा हानि बागै जे सिलाइ पाथामरो मुजे चिनि आरखा दप्तरनि सामुं टांटन बरक जेबो बुलेट प्रुफ व्यवहार खायमाहाय इउज खायमाहाय बरकबो ठीक आ जराबो अ जे अबनो बंनि बसांनि रखानि बागै अ जे कबस आबो रखा कबस आबनो न हिनो आबनि बुं बरमा आ जे रखा कबस निका अ रखा कबस न चिनि बसांनो रखा खायो ओंखाय ठीक मुताइबो आमतिनो जों मुताइनो रखा खायखै जों मुताइ जों रखा खायनाय काजे दिनिनि जे सालो जों गोदोंमा जरा रमै चिनि तेकेसाको गांगरो सराय सराय सानामु सुंगो ताबुंनि हयते याखैबा ताबुंनि स्लाइ सिगां प्राय 2020 नि स्लाइ फानो सिगां चिनियो हास्ते तिप्रो चिनि राजा महाराजार असा आमानो पुजारी फाय ओंखाय अ जे चिनि जाग्रामा याखैबा चिनि जे महाराजा कल्याण किशोर माणिक्य बाहादुरनि जे चिनि आमा त्रिपुरेश्वरनि जे मताइ याखैबा चिनि कक्स बा कालीबारिनि जे मताइ याखैबा चिनि महाराजा गोविंद माणिक्यनि आमानि जे अब शिव मताइ अबरो कुबुइ लाइबुमानो चिनि बंशनि मताइ ते चिनि बंश बाय चिनि जात बाय बेलाइखै गोदाल जात करन जा एक जराव एमनखा असुर जों जेटा कक बरक बासाय बुरा सारो खिनलायो बरकखा बेलाइखै ध्यान दारना खायो बरक बंनि कायसा चेतना दङ याखायाव वान सुंमानि दङ जे आं कायसा साधना दाग जेमन सत्य जुग साधना खायो साधना खायखे ध्यान खायखे दारना खायखा हंखे आं जे मुताइनो पुजिनाय बआनो कायसा बर रिनाय हनि असुर बरमानो दियाइनानि नांखा गोदोगमा जरा रमै बिसिरे बिसि गोदोगमा जरा रमै दियाइ माने यागलो बरमा स्वयं बिनिगानो प्रकट मांखा प्रकट ओंखा हंखाय असुरनो साका नों तामो सान एसे गोदोगमा जरा रमै नोंगानो मसकै दियाइखा असुर साका भगवान ब्रह्मा नोंगानो कायसा बर मारिनाय आ बरिया हंखाय आं दियान खायमनते याखाया बरमा बिनि दियान खायमनो खुसि इंगै आफोरके बबनो बर मारिखा तथास्तु माने ओंथुं तामो बर नि बस आफोरके सोंखा बरमा आंनो मसकै दियाखा आं मसकै निनि बक्तो नंगानो बर मारिनाय जे आनो ओ हायंगो याखेबा अ पृथ्वीयाव कुनु चला बरक याखेबा चला मताइ आनो केबो दंस याखेबा आनो बुथारिता मानथुं आमति हिनि बकाइसा बनो बरिखा हंके तथास्तु माने ओंसितुं हंके नाङै थांका बो ओङै थांका बीर महापुरुष दङ हंके बुरि दं बिसं आसो ओंया आबुनि बागै बो बुरिनो सामुं नांजाय आंनि बो सानगा जे आनो कुनु चला बुथारिता मानथुं बो बरमानो अ आशीर्वाद सानखाय बरमाबो रिजाक्टिंखा अ आशीर्वाद मामने यागुलो न असुरनि बिनि अहंकार नुकजाखा आनो तो कुनु चलासि बुथारमाया अ हायंगो आं त्रिभुवननि जयंनाय स्वर्ग मत्तु पातालनि आं जयंनाय अमहाय खाययागनि स्वर्गनि विभिन्न देव देवी रंनो मताय आताय रंनो ब सातंनानै आरमु खायगा बंनि स्वर्ग तंनाय देव देवी रंनो आसन आसुक थायरक जत किछु ब सेगनानै आरमु खायगा आरमु खायमने यागुलो हंखायनो गोबांमा मताय आतायरक वानसुलाया कोनि शिवनि आजागाव मा थांगा तांगाय शिवखा जतनलाय अक्रा ते कतर मताय शिवनि आरो थांका हंगाय शिव साका बनो कायसा बरमा एमन एकटा आशीर्वादिखा चलारकते केव बनो बुथारमानिया काजे बुथारनानै हिंगायनरक ताबुक आमा याखायबा पार्वती मा जों शिव पार्वती आमानि बिनि बुमुं 1001टा दं
হেঙ্কাই পার্বতী আমানো নরক যতন পাল খাই বন আশীর্বাদতে আশীর্বাদী লগিও অস্ত্র যেটা ও অস্ত্র তংনাই বুদ্ধি তংনাই ফান তংনাই পবিত্র তংনাই আমতি খাই বিভিন্ন ধরনের অস্ত্র বিনিয়াগ ইয়াফারিয়া হাঙ্কাই কারণ খরকসা বীর বরমানি দান মানজানো বুথারনানি কাইসা মানে ইয়াখাই কাইসা অস্ত্র বুথার মানিয়া হেকে আমনি বাগাইনো মতাইরক আমানি আরো থাঙ্গাই আমানো মা কইখা হে দেবী আমা সর্বশক্তিমান নং ইয়াখাইতে অসুরন চিন ত্রিভুবननि बुथार मांगले एखे बन त्रिभुवन ब राजा जानाय जोंले चिनि तंथाय जाथाय जतन कमाय थांसनै आमति हिनै যত দেব দেবীরনো মিলিও ইয়াকনি বন কাইসা কাইসা কাই যেমন শঙ্খ রিখা কাইসা ইয়াগো जों আমানি ইয়াগো কাইসা নুগো শঙ্খ শঙ্খ অপ্রনো তামো যে জরাও খরসাতে খরসাबै চবা নাंलायनाय जों महाभारतआवबो नुगै फायो जे कृष्ण यागो शंख तामखायनो अ शंखनि जे दनि याखायबा सुर अब आ जे सुर आबो उमनि सुर जेमन ओम खायगा हंकाय स्वर्ग मृत्यु पाताल खोनाओ ओम माने शिव न दियायो हंका आजाका शिवनि फान्ते पवित्रता शब्द दङो आबनि बागैनो अ शंखबो कायसा अस्त्रनो शब्दनि बिसिंति याखायबा खरांनि बिसिंति न आवबो कायसा अस्त्र आबनि यागुलो जों आमानि यागनुगो जेटा त्रिशूल बायनो अबरासानो ब जेटा सुरि बुथारमानि खाख्लाबो एका अ त्रिशूल अब ब ए बर्मा विष्णु महेश्वर त्रिभुवननि आजागाव फानतो एका आमगैनो तीनटा कपला बर्मा विष्णु महेश्वर एका आमबागैनो आ त्रिशूल बायनो ब बनो सुओ आबनो यावलो ते कायसा आमानि यागो जोंनुगो पद्म खुम याखायबा पद्मबो बर आबो कियो सुग्या बनिबो कायसा अर्थ दङ अ पद्म हंके आबो सरलतानि बाप याखायबा चिन्ह याखायबा प्रतीक हेके आबो बनायो जे बन सरलता खाइया कुनै आनि जे तमुंसामुगो मुग दखाइ बन आं हारिनिनानि अब हाइदरनेर बनि प्रतीक हंके जों तेबनुगो जेमन सुदर्शन चक्र आमाने यासिबो जों नुगो सुदर्शन चक्र बिनि यागो रिमानि अस्त्र बिनि यागो रिमानि अस्त्र अबनि कारण अबनो सम्पूर्ण बर्मा विष्णु महेश्वर जे त्रिभुवननि जे मताय आताय तंमानि याखायबा जे चिनि जीव जन्तु तंमानि आमानि इच्छा बायनो चलिनाय अ सुदर्शन चक्रनि प्रतीक अबनो एके आमा हाइखायनाय 10टा चिनि आमानि यागो कारण अमा हाइ बरमानजा खरकसा बीर न बथाना हंके कायसा अस्त्रय बुथारमाया आंताय जों ते कायसा बनुगो चिनि आमानि 10टा यागनि बिसिङाव कायसा आशीर्वाद दिजाक जों एकदम स्राय नुगै दङ जों जेटा बिसियाव वाइसा फायो आंतायसिम साका चिनि असामतायनि जराव हेंग्राबो बारबो बारि फैयो नायनाय ओंके अबो कायसा प्रकृति बाय बेलायखे मिलिजा कारण असाफायका आसिन मासनि असानि जरा हंगानि हेंग्रा मा बारनाय आबो ताबु निकक गया आबो चिर सत्य अब हाय राजाबो कायो असानि मताय कांगाल मा मितारु एके आ जराव ठीक अब असानि ताइसिं जेटा बेखा जों राजा कारण असा मतायनो खायना थांगाय गोबां मा रां पैसा बेलायखे नाव एके प्रजानि यागो अमहाय जराव बा आ जराव 2020 नि सिगांलो प्रजारं यागो रां पैसा करि खूब कम खायनो 12 ना 5 पैसा 10 पैसा अमहायराव बायसे याखैबा मानिखनि बायसे तेकासे मानिनो बरलगै चलिलायो सामने यागो रां तो आबनि बागैनो आ जराव राजा असामताय कायो ते दशमीनि दिनो हंके राजा जत चिनि त्रिपुरा हास्तिनि बिनि चंजाक दङ ताबुक जेमन राजनीतिनि दिग जे साना थांगा हंके दा जेमन एसेम्बलियाव गोबां धरনের मन्त्रि एमएलए रक चंजाक दङ हा अ मन्त्रि एमएलए चंजाकनि बिसिङाव नों दैनि नायनाय नों माइखुलनि नों रां पैसानि आमो हायके अब ठीक राजानि अ जराबो अमो हायखायनो विभिन्न संगठननि बिसिंति आ जराव ठाकुर हिनो आ ठाकुरनो आबुनि यागुलो महाराजा वीर विक्रम चौधरी खलायका अ ठाकुर बरक दशमीनि दिनो महाराजान बागै कायसा जेकुनु कायसा खरकसा बरक जेकुनु कायसा जे मान थगिया मानि रक जिनि पारा बिसिं रंनि मानि खनि रनो हुगो फलि मानि खनि रनो दशमी चाना फायका हंके राजबारियाव तुइ फै राजाबो आ जराव जिनि ठाकुरनो पारानि ठाकुरनो बबो कायसा मानि रि रहो रगनो आ दिन रगनो
কামিয়াম জানি লুকুরক বাহাই তং এলাকা বাহাই তং কাসাং চা কাসাং রুবা তংবাই আবরো বিচার বিবেচনা বা সালাই মুংরক উংলায়ু সংয়াখো চিনি যে जोंथ পঞ্চতীর পরি বসংনি যে লুকুরবাই চিনি যে আমা যে অসামতাই আও বেলাইক गोरोंजाक जों मुताय ताङै जों खलायना नां याखैबा जों ताङै मुतायनो पालायनानै नां अबनो किचा सुकुरबै सायखनानै दिनैनि असानि सालो नायदि आं खरकसा तिप्रासा आमानि नगो आं तिप्रासा आमानि बहगो आं आसायो तो पहिलावनो आंबो वानसना नांनाय जे आं तिप्रासा आमानि बहगो आसायो आनि खलायथैताम आनो जे जरावो आनि मा 9 मास बिनि बहगो तनिउइ आनो जे जरा ब जन्म रेखा याखैबा आसाय रेखा आबनि ठीक 11 दिन नि दिनो वाथब रिउइ आनो जाति कथार मुसुङै खरसा असाय ना होय याकनै फुजारि बालि रिउइ दालि रिउइ तंग कसां चावै पुबो तंग पश्चिम तंग उत्तर तंग दक्षिण तंग सयत तीन सयत हंके नंगरो कायसा बलब कायसा मुथालङ याकनै पातनि बिसिंति नायै मुतायनो रिङै दियायै याकनै सिनि बुं फार आं दासिमबो पहिलाबो साका वाथब माने सिप जतनसाय मुताय कत एंखाय आं आसायमानि जरानि यागुलो आं तोरि लगै आनि सिक्लानि जरा ओङै मा फानो कायनानि जरा ठीक जोङो कायजांमानि जराबो हायनो हाय वाथब रिउइ मुतायनि आशीर्बाद जों नालायो आबनि यागुलो बयस ओङै याखैबा एक्सिडेन्टलि कोनो गटिउइ बरकनि लांमा चका हंखाय आफ्रुबो जों दाह संस्कार याखैबा अंतिम संस्कार माने पाइथाक बनो सगै पाइमानि यागुलो जों कथार नेरामसि चावै याकनि नेरामसि कथार चामनि यागुलोबो जों वाथब हायनो हाय वाथब न रिउइ याकनि जों चिनियो जे गोथैङै थांमानि आबनो जों सुदन खायना हेंखाय जों पहिलावनो वानसुकथाय जों ताङै मुताय खलायनाय नायदि आसायमानि हयते खरकसा बरंनि थिनां याखैबा लाइफ याखैबा जीवन खरकसा बरंनि जीवनो आसायमानि हयते थैमानि जरा जों मुतायबाय गोरोंजा हेंखाय जों मुतायबाय जखन गोरोंजा तंजाङै मुताय खाया दंनाय तां जों मुतायनो मानिया दंनाय आरनि बिसिङो दाइसिङो आं पहिलावनो साका चिनि जे आमा त्रिपुरेश्वरनि मन्दिर शिव मन्दिर कक्स बा काली मन्दिर चिनि राजखर आवलिनि नुयुंमानि याक्सि याग्रा चिनि चिबुरि मुताय चिनि महाराजा त्रिलोचन खयरपुर जे चिबुरि मुताय खायगलांखा आबनि हयतो जों चिनो लाइ बुमारो हयतो जों प्रमाण मानो जे जों मुतायनि अंसि जों मुताय खलायना नांगौ मुतायनो जों दियायै तंखांनायसै चिनि नुखुं हुकुं याखैबा चिनि बर' रगनि जे जाति जे समाज आबो जों मानि थानचा हंखायसे जों थानचा खलायै चिनियो समाजनो तेबो कुचुक साखाव गारिख्लांनाय